बुवा जेन फन हरनि र' साला मा खालामना दं बियो साला। सोर बिमानिफ्राय ना बिफानि बेसे फन हरखोबा मालाय मोदोम फैजोबलायगोन ना दिस्टार्ब। बिफासोलाय माथो। हेलौ, मा मानो मा जाहरलायखो नोंहालाय मालाय मोदोम। लोगोफोर, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो मोजां मोनदोंबा आरो बेल आइकनखौ प्रेस खालामना दाबाव। लोगोफोर, बेफोरबायदिनो गोदान गोदान लाबोगोन आरो बेयाव लाइक खालामदो मोजां मोनदोंबा आरो हायोबा शेयारबो खालामना हो लोगोफोर। साख्रि मावनायखाय साला उदां उदां साला फन हरनायखौबो फन दिखोलाया साला सुगार हिनजाव नोंखौ र'। मोदोम फैजोबनो नागिरनाव बेरे फुंजानि। रिजाल्टआ दा 9थायावसो मोनगोन दा। दानो मोनबाय जाम्बा बायदिनो पास जाखायो आंना फिसालाया मालाय बायदि नंखाया। माबायदि हिनजाव बाहागो जाम्बा होनलायबावो। एसे मोजां रिसपेक्ट सिंगामा मिथिबाय सिंगाम। नोंसालाफोरखौसो आं सोंदों, स्कुलफोरखौ बोरै पास खालामगोन बेखौसो सोंदों। नोंनि लायाखै, आंनिसो लादों। आंनानो मेलेमा मेरला दं नालाय ओंखायनो है। देलै सना, दे दे, नोंनियानो जै जाथोंसै। आंनिया मा होनबावनो, नोंलाय थगायबाय नोङो। बारहो जाहोनांगौ जाहोनाङा आंनि गोसो। मेरला दाउ दं आंहा, सिथारगोन आरो जाहोगोन। पास जाग्रोथों र' आंनि फिसालायाल'। अ बोनिबा आंनाव फन हरबाल', आं फन हरबाल' नोङो थगायोना फिसालाखौ अनफ्लायो आरोना। दोन, दिस्टार्ब हरलाबाय थायो, बारहो। दिस्टार्ब जागोनथ' आरो, दिस्टार्ब जागोनथ' आरो, हौवाजोंनो दिस्टार्ब जागोन। गोदान दंबावो खोमा साला सुवारा गोदान गोदान। दे दे, पास जाखायो सना बानाखा आंना फिसालाया, दोन।